हेलौ लोगोफोर हेलौ नै गोबावनि उनाव दिनै सारा एसे सालायलायबाय रोंबाय माखासे आरो बिदिनो दा सालायगासिनो बिथाङा हेलौ लोगोसेनो थांगासिनो दङ जोङो नायगाव दिनै बहलपुर बारनानै मा नाममोनलाय सार हा सानैट सार जोंनि स्कुलनि मिउजिक सारनि न'आव जों साहा लोंनानै फैगोन लामाखौ नायदो नोंथांमोना थुआव लाफैनो सार थुआव नांला ना हगारदो सारा रोंबाय नांलाबो होनो रोंफिनलायबाय गियारखौ बिदि थाल मोनबाय माने ना औ रोंबायानो मेनला रोंबाय समबाराव गाबोनो स्कुलाव लांगोन सारा फार्स्ट टाइम ना ट्राइ खालामसै बाय बाय जों फैयै फैयै सफैबाय बहलपुर मोनथारनोसै नै ओमफ्राय सारा बिराद मोजां सालायगासिनो ओमफ्राय जायगाया बिराद मोजां नै बेखिनियाव नै साल बागान जुग नै बेजों दैमा दं दैमा आयो बेसरा नै लेंग्रा थांगासिनो नै बेखिनियाव फुरा हाजो बायदि नै ब्रेक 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 फुरा हाजो बायदि बेखिनियाव हाजोआ ब्रेक सार ब्रेक गोथौ दङ हनै ये आइ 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 है थु सार थु क्लास का थाब हगार फुरा ट्रेन लामा मोनबाय नै बहलपुर रोंबायना सार गोसोखौ साबसिन मोनदोंना रोंबाय फंनैसो बुंगोन नामा फुरा अभार ब्रिज नै रेल साइथिंनि बाय बाय लोगोफोर बहलपुर मोनबाय जों